मोसागासिनो जोंनाव सोर फैनो नागिरदोंमोनलाय मादैमोन नागिरदों भिडिअ खालामनो नागिरदों जोंहा सानावनो फैनो होननायमोन आरोना आलासिफोरा ओमफ्राय नै बेलासिनि मोनानि 7ता बारलायबाय ओमफ्राय दासो फैगासिनो दं होनदों आरो ओमफ्राय नै दासो सफैबाय आलासिफोरा मोनालायबाय आरोना बाबु Ayo ma. Amai mana? Mana fैयासै? Ha? Oंखाम संनो लिंहरदों आं। बिदिसो बानायगासिनो आनैखौ। बारहुंखा दाङार फैसै आं उन्दैयाव नुनाया। ओमफ्राय बे मा र'न' ओइ कुसुमालिमोन नामा? कुसुम। बे आनैयाथ' फैफेराखैमोन ना जोंनाव दिनैसो फार्स्ट ओमफ्राय बेयो आनैनि बिनानाव। र' साहा मा नाम बेनालाय? सुनजु मा नाम दोनखो होनदों बेखौ मामि? सन्जुना गयारि ना बसुमतारी? ए सोर लाबोनाय होनदों? आयंना मादै? ओमफ्राय नै आलासिफोरा फुङावनो थांनो ओंखारबायबो आरोना ओमफ्राय आंबो बिजनेससिम थांफानोसै आरो आलासिफोरजों ससे बारहुंखाया अबेजों गाखोगोन? मामिया मादैजों बामजानोसै फरायदो दे बारहुंखा जाबा हलायसैना हा भिडिअ खुरायदो दे खुरायदो ओमफ्राय खुरायखांना गाखोनोसै बे गाखोनो हायाना ओंखायनोथ' साइडखौ बासिनानै लाखाबाय बेयो सैमाया गोबाग्राबा गोनां सोंग्रोबावो सैमाखौसो गोबाखायोबा सैमायाबो Allah go Allah rahom आनै थांसिगोन नै बिसोरो शिलंआव थांसिगोन आलासि जानो फैदोंमोन जोंनाव ओइ बारहुंखा हा किबा कबिथ' गार' दिया Bolo. Nasing nopo ni iba cuma Rona. Sekarang nokci ang tuling ha, karbin nokci. Asam dari iba cuma boros mana. Karbu bayne tangse bisnis ya ibar. Allah sekarang tangkan siapa? ओमफ्राय नैबे आलासि फैफानाय मेम'रि थानाय हा फंबाया बारहुंखाया र' मामि र' थांनो ओंखारबाय मालाय नै गालांसिगोन आंखौ हिनजावसो दे बियो बर' हारसा नङा नै बायदि गाननाय नै ट्रेनसो फैलायबाय थाथ'नांगौथाय बाथारो आहा बिरादनो बिजनि टाउननि रेलवे ट्रेन फैगासिनो दं ट'ट' होनदोंमोन आरो आङो ओइ गारि बाजक ट्रेन
थांदो दे मामि बाय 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 बारहुंखा बाय फैदो गारि फैयो बाय टाइम paling ibu. Time paling ibu. Abi बावनानै हाखु दाखु जा मेंखाबाय स्कुटिजोंसो फैदोंना ini सासेया सानसेनो मावलाय थायो सासेया ini जा जम्बा सानसेनो मबाइल सानसेनो हाय खोनाबाय ini मबाइल ini बैलाय सिनेमा कार्टुननि फाग्ला ओमफ्राय माइरंखौनो खोग्लिना जोबबाय माइरंखौनो खोग्लिजोबदों फाग्ला बोरमाया नै माइदि अखा नुवाखै ओइनै सानखौ नुदों नामा रायजोफोर ओइलाय साना रायजोफोर